तेजपुरावहाय जोंनि 5 दिननि थाखाय जोङो बे ओरिएन्टेसन मोनसे प्रग्राम बाय सफैबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो ओरिएन्टेसन प्रग्राम लादों सिभिल सार्भिसेसनि थाखाय जाय सिभिल सार्भिसेसखौ जोंनि इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन खुङो लोगोसे आसामाव APSC आ खुङो दा गोबां जोंनि बेवहाय सिभिल सार्भिस होनो थाखाय सेस्था खालामनाय बुजिनो सेस्था खालामनाय नाजानाय गोबां फरायसाफोर थायो बा लोगोसे ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेटफोर थायो जाय बिथांमोनहा जोंनि नैबे ओनसोलावहाय गोबाङानो सांग्रां नङा बा सांग्रां जाजोबनो हायाखै मानोना माबायदि प्रिपेयार खालायनांगौ माबायदि आनजादनि थाखाय थाम-थिम खालायनांगौ आरो माबोरैबा जोङो माने बे आनजादखौ उथ्रिसार जानो हायो बेफोर गासैबो माखासे जोंनि गियानखौ जोंनो नांगौ आरो बिनिखायनो जोङो दिनै बेवहाय तेजपुराव फैनानै जोङो बेयाव सासे एसएस अफिसार बाहागो लाफैदोंमोन कबिता फांसु होननाय आरो बेजों लोगोसे जोंनि जे रिसर्स पार्सनफोर बिथांमोनहा दिनैहाय बेयाव नुजानो हानाय जेसेबां एक्सपिरियेन्स केन्डिडेट्स दङ बावहाय 90 जनसो केन्डिडेटआ दिनैहाय बेयाव बाहागो जादों आरो गोबाङानो दिनै सफैनो हायाखै बायदिसिना जाहोनाव नाथायबा जोंनि उद्देश्यआ बेनो जे जाहाथे बिथांमोना सांग्रांथि जालाङो बिथांमोना सिभिल सार्भिसनि थाखाय प्रिपेयार खालामनायाव मोनसे सहाय जायो गोसोनि बोलो मोनो आरो रेडि जानो हायो आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव आरोबाव बेबायदि हाबाफारिजों लोगोसेयै बिथांमोनखौ माबोरै जोङो सहाय खालामनो हायो सोरबा कचिं लानो गोनां जानो हायो सोरबा गाव गावनो फरायनायावहाय मेटेरियेल कालेक्सन रिसर्सेस नांगौ जायो लाइब्रेरिनि दरखार जायो आरो गुबुन गुबुन जे राहा बेखौ लानो थाखाय जाहाथे बयबो मदद मोनो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम खामानि मावलांगोन।